खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मोननाय बादिब्ला मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानाव गेदेर रनेश पेगु बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि टेट उथ्रिसारना थानाय बिजाथिफोरनो बे सेप्तेम्बर दानावनो नम्बर बिलाइ आरो फोरमान बिलाइफोरखौ होसिगोन आरो सरखारि साख्रियाव थिसननायनि फोसावथायखौबो बे सेप्तेम्बर दानावनो होसिगोन होनना फोसावदों। मख'नो गोनां बाथ्रा दि एबारनिफ्राय टेटनि नम्बरनि बिखान्थिया सोलाय सोल' जाबाय। बिथां रनेश पेगुआ फोरमायनाय बादिब्ला बे बारनि टेटनि नम्बरखौ ग्रेजुवेटनिफ्राय 10 जौखोन्दो, ओइचएसनिफ्राय 5 जौखोन्दो, डिलेटनिफ्राय 5 जौखोन्दो आरो टेटनि नम्बरनिफ्राय 80 जौखोन्दो लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि टेट आरो ग्रेजुवेटआव मोजां जौखोन्दो थानाय बिजाथिफोरा बे टेट साख्रिनि थिसननायाव बांसिन खाबु थागोन होनना सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं गोबां जिब जुनारनि अंगफोर हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला मैया आसामनि चिरां जिल्लानि फानबारियाव सासे सफिउर रहमान मुंनि न'निफ्राय पुलिस हान्जाया गान्दा गं आरो मै गंफोर हमनो हादों आरो गंसे पिस्तलबो लोगोआव हमफानो हादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आयेन बेरेखा फालांगिरि सफिउर रहमाना चिरां जिल्लानि फानबारिनि सिङाव थानाय बगिदुरा गामिनि थागिरि होनना मिथिनो मोननाय जादों। 2 कौटि रांनि ड्राग्स हमनो मोन्दों। गुवाहाटी पुलिसा बे ड्राग्सफोरखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिस थानानि पुलिसफोरा गुवाहाटी नोगोरनि सानजाथिंनि एन्ट्रि पइन्टआव चेकिं खालामनाय समाव गंसे गारिनिफ्राय 257.2 ग्राम हेर'इन ड्राग्स हमनो मोन्दों आरो बे गारियाव गाखोनाय 4 सुबुंफोरखौबो पुलिसा हमदों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गासै 6 मबाइल फन आरो 1.6 लाख रांबो हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै प्रेम गगৈ, भास्कर ज्योति बरि, माजुन उमबां आरो जन फाथिर। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया गोदान दिल्लीयाव G20नि सावरायलायनायखौ गोजोनग्लायनाय गोसोजों बाख्नायनानै भारतनि रैखाथि मन्थ्रि मानाव गेदेर राजनाथ सिंह बिथाङा फोरमायदों दि G20नि सावरायनाया थारैनो जोबोद गोजोनथाव जादों आरो भारतनि गासै सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा जादों आरो बुहुमाव गोजोन खौसेथि लाबोनायनि आरो बुहुमखौ साबसिन गोजोननि जायगा खालामनो थाखाय सावरायनाया थारैनो भारतनि साफ्रोम सुबुंफोरनिसिम बावनो हायै आरो खोमोरजायै मोनसे गोसोखांथि जानानै थाबाय थासिगोन होनना फोरमायनायजों लोगोसे गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथांखौ बाख्नायनानै बिथां राजनाथ सिंहआ फोरमायदों दि बेफोर हादरनि जौगाखांनायनि गासै जाफुंसारनाया इयुन सान्थौगिरि मानाव गेदेर गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि नाजानायावनो गासिबो जादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बाथि रादाबाव दं मैया गुवाहाटीनि गीतानगराव गंसे गारिया मोनसे गोथौ हाखराव गोग्लैलांदों। खौरां मोननाय बादिब्ला बे हाखरखौ गीता मन्दिरनि साखाथियाव गेस पाइपलाइन बसायनो थाखाय जावनाय जादोंमोन। बे गारिनि रेजिस्ट्रेशन नाम्बारा AS 01 EP 8700 होनना मिथिनो मोन्दों। बे गारिया गोगोमै गेरेबदोंब्लाबो गारियाव गाखोनाय सुबुंफ्रा जेबो जखम जायाखै होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथाव बाथ्रा दि बे गारिया जु रडनिफ्राय गीतानगरसिम थांगासिनो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।